खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 नभेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबा मोनसे खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। बृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, नोंथांनि सिमाङा बायगोन। मिथुन राशि। सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्क राशि। आद्रा थानाय खामानिखौ जाफुंहोनो गुबुननि मदद लानांगोन, खामानिफोरा जाफुंगोन। सिंह राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन, गथ'खौ लानानै जिंगासिनांगोन। कन्या राशि। नोंथांनि आसा खालामना थानाय मिजिंआ जाफुंसारगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। तुला राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गावनि लोगोजों नागारलायगोन, गोसोआ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। धनु राशि। दावबायनो लुबैनाय जायगायाव दावबायहैनो हागोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि। नोंथांनि साननायफोरा फेलें थांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों नांलायनाय जागोन, सोमोन्दोआ गावस्रालायगोन। मीन राशि। मोननो लुबैनाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।